Ya जोङो ना मोनबोनाया फोरानबाय आरो ना बेहाय गोजांनो ओंखाम जागासिनो आं गोजांनाया नायबिना ना सारनाय स्टाइला फेन्दासो बोखावबाय हेल' फ्रेन्ड्स दिनै भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोङो ना लायनो नागिरदों आरो ना जोङो दखानावबो नाखौ लायदोंमोन ओमफ्राय मोनाखै आरो ना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंनो दिनै हहैनो नागिरबाय आरो ना नाखौ लोगोफोर बे खोस्लिफानखौ हमनो नागिरबाय न' खाथियावनो दं आरो ना बे दैयाव जा गोथौखा लोगोफोर खर'ल' नुबाय नै नुदों खर'ल' नुयो बिजौनो गैला थब्ल'नानै फैबाय हनै सिंजोंसो गोदोनासेखा दैयानो लोगोफोर न' खाथिनियाव बै मानो गाना मोनजोसै ना लोगोफोर नास्राय सलबाव जाहैदों बे मोनजेनबाय लोगोफोर नाखौ वाव ना सल ना थुरिबो मोनदों लोगोफोर लोगोफोर नै दैयानो आथिं सुजालायो खाथियावनो दैया जा गोथौखा ओंख्रि गैयैनो रागाजों होबाय सोमनानै ना बाथोनजों जागासिनो दङ नै सोमनानै जागासिनो सुरुबलायनो हेल' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो दिनै ना सारनो फैदों आरो ना दालां खाथियाव नै दालाङा नै दैया जा गिदिरखा बेखौ सारनो नागिरबाय आरो ना दिनै जोङो नाखौ मोननो थाखाय दैया नै जा गिदिरखा आरो बैहायबो दं नै दैया मासथो खासेव गुसुं नै थांबाय गोमोखाल' दायो नै जावगासिनो दै लामा बानायगासिनो दैया हले जा गिदिरखा ओमफ्राय नै बाहाय दबा दङ बाहाय जोङो सारगोन आरो ना दिनै नै लोगोफोर जा गोथौखा दैया हले बै गोथौखा सारनांगौआ थैखाबाय सारनोसै लासै लासैनो बेलासिसिम सारजेनबाय नै लागायजेनदो सानजेन बेखौ सारनाय होबाय होबाय आलि खोबाय नै एसे खाथियाव लाबोसिगोन आरो ना सारग्राखौ दैया एसे रानहांबाय
Babaया बाल्थिं बुंजासे हैलायबाय नाय लोगोफोर दैया रानबाय सारखांबाय बैसिम जाबाय आरोना दैया दावबाबो एसे गोथौ दंबावो आरोना लोगोफोर जा गोथौ जाबाय नै सारगाया बिसिना बेसेबां दंबावो नै बेना ना सारनाय स्टाइला फेन्दासो बोखावबाय सान्दिया नाखल ओइ रानहांबाय नै लोगोफोर दहाय दैया बेसेबांमोन दा बेसेबां खम जाखो लोगोफोर बेलासिलांलाबायदों सान्दुं गोसायाव फैनाया दैया बेसेबां दंबावो नै लोगोफोर जावख्लायलायबाय आरोना दैया बैहाय गोथौ नालायथो ओंखायनो जावख्लायनानै बैथिं लांनानै गोथौ खालामनांगौ सारनो थाखाय दैया रानासो लोगोफोर निजरा दं ओंखायनो हबाय आरोना नै ना फिसाया लोगोफोर ना फिसा नोगोद दंमोन नै ना थुरिया ना खावैबो
जाबाय लोगोफोर ओंखाम लाबोफादोंमोन जानोसै गोजांनो हाला oh my god साला दैया एब्बा जा मेहनत खालामबाय गैया नायानो फिसा फिसाखौसो मोनबाय नै ना ओंख्रि लोगोफोर नायानो लोगोफोर गोजांनो हाला ओंखाम जानोसै आरोना मोनाबाय लोगोफोर ओमफ्राय बेहा नै गोजांनानै ओंखाम जागासिनो आं गोजांनाया मोनागुलायबाय नै लोगोफोर बेलासि जाथारबाय सानानो गैला नै बेलासि जाथारबाय नै लोगोफोर मैया जोङो ना मोनबोनाया फोरानबाय आरोना नै नाथुरि मैया फोरानजोब्बाय नाथुर ना बोथिया एसे मिक्स दं आरोना ना फिसा फिसा बाहाय जों मैया नाखौ सारनो हाजोबासै आरोना सारग्रायानो जा गोजौ नालाय ओंखायनो ओमफ्राय नाखौ जायखिजाया हमनानै लाबोबाय मैया दिन्थिनाय जायासै मेंनानै उन्दुबाय ओमफ्राय दायो दिन्थिबाय आरोना मैया फोरानबाय बेखौ दायो बेसेबां मोन्दोंमोन आरोना मैया नाखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय मैयानि ना गोरान आरोना लोगोफोर नैबे ना सिंगि फोरानबाय बेखौबो नै